गोजोन फुंबिलिनि बयनिसिमबो खुलुमहरबाय लोगोसे नोंथांमोनखौ आंनि इउट्यूब चेनेलाव बयखौबो बरायबाय। बे समाव आङो नोंथांमोननि गेजेराव मोनसे गोदान भिडिअ लानानै फैदों। बे भिडिअनि गेजेरजों आङो नोंथांमोननो माखासे गेदेरथार खौरांफोरखौ होनो लादों। फारियै नायलांदो। सेथियाव दङ। मैया थांनाय 15 फेब्रुआरि समबार खालि रायजोआव लांदां जानानै थानाय रायजो सभानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय बिस्वजित दैमारिया फिन नमिनेशन बिलाइखौ गथायो। लोगोसेनो बे नमिनेशन बिलाइ गथायनाय समाव आसामनि गाहाय मन्त्रि सर्बानन्द सनोवालाबो बाहागो लादों। फैगौ मार्च दाननि 1 खालार खालि जानो गोनां रायजो सभानि उफ्रा बिसायख'थिनि थाखाय 8 फेब्रुआरि खालारा नमिनेशन गथायनायनि जोबथा सान आरो नमिनेशन बोखांफिननायनि समखौ 22 फेब्रुआरि खालारसिम थि खालामना होनाय जादों। मख'नो गोनांदि थांनाय बोसोरनि 2 नभेम्बरनिफ्राय आसामाव रायजो सभानि मोनसे मासिया लांदां जानानै दं। गुबैयै बे मासियाव आगुआवबो बिपिएफ दोलोनि जानानै बिस्वजित दैमारियानो दंखायोमोन। नाथाय बिथाङा बिपिएफ दोलोखौ नागारनानै बिजेपि दोलोआव हाबफैनायनि थाखायनो रायजो सभानि मासिखौ नागारदोंमोन। नाथाय मैयानि समाव बिस्वजित दैमारिया रायजो सभानि सोद्रोमानि थाखाय बिजेपि दोलोनि जानानै फिन नमिनेशन बिलाइखौ गथायो। नैथियाव 1996 इं मायथाइयाव गायसंजानाय आफां आसामनि गंसेल' नायल' जाल' फरायसालिमा क'क्राझार हाब्रुबिलाव थानाय मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स फरायसालिमाया सोरखारि जाबाय। बिटिआर सुक्तिनि दफा बायदियै रायजो सोरखारा क'क्राझार सहरनि मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स फरायसालिमाखौ सोरखारि खालामनायनि उनाव दान बान्था मोनालासे गोबाव समनिफ्रायनो खामानि मावबोनाय फोरोंगिरिफोरनो मैया थांनाय 15 फेब्रुआरि समबार खालि अरायथा साख्रिनि थिसनलाइ राननानै होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स फरायसालिमानि सा 30 फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरनो साख्रिनि थिसनलाइ राननाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङोदि क'क्राझार मिउजिक एन्ड फाइन आर्ट्स फरायसालिमाखौ सभा ब्रह्म मिउजिक कलेज बिमुं होनानै मुंदांखा खालामनो थाखाय गोख्रों खामानि मावगोन होनना। गुबुन फारसे 20 बोसोरनिख्रुइबो बांसिन दान बान्था मोनालासे खामानि मावबोनाय फोरोंगिरि आरो फोरोंगिरि नङै स्टाफफोरा मैया थांनाय 15 फेब्रुआरि समबार खालि अरायथा साख्रिनि थिसनलाइ मोनना जोबोर गोजोननाय फोरमायदों। थामथियाव मैया थांनाय 15 फेब्रुआरि खालि क'क्राझार सहरनि कारिगावआव गोदानै लुफुंनाय मोन 30 बिसना गोनां मडेल हस्पिटालखौ बेखेवना होयो बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ। क'क्राझार जिल्लानि कारिगाव ओनसोलनि थागिबि रायजो राजाफोरनि थाखाय रायजो सोरखारा थांनाय 2018 इं मायथाइयावनो लुफुंनो अन्थाइ खाम्फा गायसंदोंमोन। मख'नो गोनांदि गोदानै लुफुंनाय 30 बिसना गोनां मडेल हस्पिटाल बेखेवनाय हाबाफारियाव बिटिआरनि सावस्रि बिफाननि मावफुं सोद्रोमा अरुप कुमार देजों लोगोसे बिटिआरनि सागानगिरि एबसुनि बारग' गाहाय नेहाथारि थामहिनबा इउपिपिएलनि मावथि लरेन्स इस्लारि आरो सावस्रि बिफाननि गुबुन गुबुन बिबाननि बिबानगिरिफोर आरो जायगानि सानसुमै मेलेमजिबिफोरा बे हाबाफारियाव बाहागो लायो। खौरांगिरिनि सिगाङाव बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर'आ बुङोदि सरासनस्रा रायजो राजाफोरनि गोग्गो सावस्रि रैखाथिनि थाखाय सोरखारा गोबां राहा लानाय जागोन होनना फोरमायो। ब्रैथियाव क'क्राझार जिल्लानि गसाइगाव महकुमा 3 नं श्रीरामपुर बियाबनि सिङाव थानाय पलासगुरि प्राइमारि इउपिपिएल दोलोनि आफादगिरि माजाहारुल इस्लामनि बानजायनायाव मैया थांनाय 15 फेब्रुआरि खालि चेयारमेननि जायगायाव गुबुन सासेखौ थिसननायनि अजद लानानै खौरांगिरि मेल खुंफुंलाङो। मिन्थिनाय बायदिब्ला प्राइमारि इउपिपिएलखौ लाजेननानै ब्लक इउपिपिएल आरो जिल्ला इउपिपिएलजों लोगोसे चेयारमेन मासिनि जोबथा फारिलाइखौ फोसावनायनि उनावबो दोलोनि नेमखान्थिनि बारगा सासे 7 थाखो सोलोंथाइ गोनां सुबुंखौ चेयारमेन मासियाव फज'नो बिथांखि लानायखौ अजद होदों। दोलोनि नेमखान्थि बायदियै जोबथा फारिलाइ ओंखारनायनि उनावबो नेमखान्थिनि बारगा सासे 7 थाखो सोलोंथाइ गोनां सुबुंखौ चेयारमेन मासियाव थिसननायनि बिथांखि लानायखौ गनायनो हाया आरो इयुनाव हाबाफारि मावनायनिफ्राय गोजानाव थागोन होनना बुंथियो माजाहारुल इस्लामआ। दिनैनि भिडिअ'आ बेखिनियानोसै। गोजोन्थों।